लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव दिनै आं गय बिंगुराव ओंखाम जानानै दिन्थिलांनो सानदों। नोंथांमोना नायलांबाय था। नैबे अमा आथिं रुनाय, नैबे थाइजौ, बानलु, संख्रि, नैबे खुदुना रुनाय। नायलांदो नोंथांमोनहा, आं जालांनोसै। नैबे अमा आथिं बिदै। Berapa tuh lah? Umat yang runai. Hajung ओंखामजों थाइजौजों बिराद गोथाव। Omatin gồm chân đi ăn ra không đấy.
Được mà làm cái đó 오마튼 우도에 바르고 다음 오래다 당한 누르릉 Halo logover, video ko bikin nonton donan gabay. Goodbye.